Hey guys, welcome to again Mental One to Nam. Jini जों फैलायबाय खुसिया जावनो लोगोफोर खुसिया खदाल लाना फैखाबाय नैया नैथिं जों खुसिया जावनो फैदों आरोना नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम होमबासो मिन्थिगोन जोंनिया माग्रै जाव खुसियाखौ मोनो नैथिं दंग जावलांगोन आरोना जों गाइस जों जात्रा गटासे मोनबाय आरोना सुगुना लादो गटाया दैथिं खारदो बुस्थुआ नैया गटाया अबेथिं दोङो माला अबेथिं लागाव जावलायनोसै अबेथिं दोङो माला बाय सेनायानो नैबे खुसिया बाय खारखेबदो आरोना एकदम खारखेबख्रेबो जादों सिद्दा गोलैबाबो सुनाया जों दा सानिया होबाय बुलुना लाग्रोबाय मोनदिया गासिमोन लस जाबाय नै खोनसेयाव अखारनो खारबाय माला गटासे मिस जाबाय जों दा सिगांथिं नायबावनो थांदो आरो नायना दोनखानाय दोङो गुदुं बेयाव दा नायलायनोसै सिगाङाव जों दा सिगांथिं नागिरलांबाय थादो आरो जों खानै बाजाब फैलायबाय नै उनथिं नायला नेक्स्ट लोकेशनाव फैलायबाय जोङो लोगोफोर नेक्स्ट लोकेशनाव लोगोफोर या बम गटासे मोनबाय नैया नैया गटाया नैया या बम गटा केरने नुदोंना गाइस guys जात्रा जाबाय नै मासे जात्रा बरियानो आधा केजिसो जागोन मबाइलावसो फिसा होनदो मार गिदिर मोगथाङाव नायबा नै गाइस मोननांबाय दा गैया गफिनबाय लोगोफोर नांलाय गलाय जाबाय थादो गाइस नांलायबाय नैया एगेन खनसे नांफिनलायबाय खलथक गाबनानैलै नांलायबाय नैया जोंना मेन्टेल बुंखाया मुरुखा साद्रा खालामना मोनदोना मेन्टेलबाय रंगो benar betul nang sebut ini bom kah ini salah nang hai cabai ba wes dia nang wai nang le bai ni lus nak apa nang le bai ni cuek ni cing ni ah nang le bai guys nang le bai cap dengan ni habis sudah guys gudung semun le bai ni ah masih nang le bai masih ini ya coba saja dong masih nang le bai guys nih ya mathayaवनो लगाव चलेबाय माथाम जालायबाय माथाम गाइस फैलायबाय इयाव नागिरलायनोसै नायलांबाय थादो नै जायगायाव फैलायबाय आरोना नैयाव नै नागिरगासिनो जों नायलायनोसै आरो खैथा थिखांनो हायो जों Iya, sumbuk nih mau. Keter na? Belum kak. Solo baru pulang. Tung. Masih nang le bay. Keter kusia keter kan nang. Wah! Guys, lale bay masih. Suci chicken. Masih lale bay guys, bom nih ya. Naik kita ke mabre. Coba. Jangan borak gotase मोनलायबाय र' नैया बोराखा नैया जि गिदिरखा थं जों दिहुनग्रोनि लोगोफोर र' नायबाय था गाइस मोननाय गिदिर दै सारनांगोन होनला आखाइदो हन्दा नांलायलाय जों इन्दिनि गिदिर जाबाय नै खारबाय दानजो खारबाय
Ai khol teo. Gột Ấy là được rồi. Là được Ai có đâu xin đừng ấy hiểu xít điều. Thế sao? Đấy mà phải chụp. thôi mà làm năng mày Ra nào là không mà đi đứng người. Jadi mình không nào có đông khử. Cứ tôi về rồi. tốt chưa Đứng mà số. mà làm bài đặt xin đi Size ni malah lah. Đúng bố. ore ya lấy cái vật cụt xin mình làm vậy nhá được cụt tak Los thang bay le guys menjani masuk guys nấu thang nữa ra nào sơ gudung masih mình lại về rồi này ni sơ ibar i masih kamu ngamai tadi man borak nu menja ni masih kenal sih mengenai yang bay berkham thobia kabai oleh tay mau bisa benar gem cat hau jane tem ni ya neo masih mình lại về gudung सिदा फायदानि बोथिं जों दा जावलायनोसै जोङो दुगैना लाखाबाय बे बरायानो हाब्रु जाजोबदोंमोन ना नै आखरा नैयाव आखरा बे बरमोन आरो बाला गोजा दुगैखाबाय बे बुरजा दुगैना लाखाबाय दा जों न'आव थांगासिनो मालाखौ नोंसोरनो खेनसे खिथिबावनोसै लोगोफोर हाय लांबाय थादो गाइस नैबेनो आरो माला खैथा जाखो मासे मानै माथाम माब्रै माबा 2 केजिसो जागोन आरो ना माबादो जायलायनोसै खाब्बाल' आसमान जों एवबाय आरो ना खुसियाखौ नैया नैबे जाबाय पियास गोजा सामब्राम आरो मा होनो बेखौ जिरा गथा गथा देरलाना दोनै फालौ जों एवलांबाय थादों लोगोफोरनि जोङो बेदरखौ रानबाय आरो ना नैया खुसिया बेदर नङा खुसिया रानबाय दा लोगोफोर जों जाना नायसै आं मोनसे टेस्ट खालामना नायसै माबोरै जादों नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय नै जाबाय थाथावनो बे आबौआ हिगजा लोगोफोर Good. Hey guys, video kau makan ini nanggur, nentang mana komen kamera kita mana, jangan lupa channel like and subscribe, kamera mana, next video lagi mulai sih kan dah.